Hello guys, welcome to my new video. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। बेनिफ्राय नै आङो दायो माने सानसुनि संनो रेडि खालामलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ खालामसैलाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आङो नै बेनिफ्राय सुरु खालामसै आरोना नै ओंख्रि संनो नागिरदों आङो आलु ओंख्रिसो आरोना लोगोफोर। थाव होबाय आरोना आङो नै आलु ओंख्रि संनो नागिरदों दायो लोगोफोर। ओमफ्राय नै बे जाहैबाय एलाइसि आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै एलाइसि ओमफ्राय बेखौ भाजा एवगोन आरोना। बेखौ भाजा एवनोसै आरो लोगोफोर एलाइसिखौ। लोगोफोर नै आं दायो माने आलुखौ ओंख्रि संनो रेडि लाबाय आरो। ओमफ्राय ओरैहाय दङ नै एलाइसि ओमफ्राय बेखौ भाजा एवगोन आरो। ओमफ्राय दायो थाव होबाय नै थावा दुंबाय आरो। आलु गोजासो आरोना लोगोफोर रेडि गोजा। ओमफ्राय लोगोफोर नै एलाइसिखौबो एवबाय ओमफ्राय आलुबो होदों आरोना आं। ओंख्रि संनाया मोनबाय आरोना लोगोफोर नै। ओमफ्राय नै ओरैहाय एलाइसियाबो टमेट' होदों आङो ओमफ्राय मोनसिगोन आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आंनि ओंख्रि संनायाबो मोनबाय। ओमफ्राय दायो नै फिसालाफोरखौ लायनायनि टाइम जाबाय आरो माने एबा क्लास दंमोन नालाय दिनै ओमफ्राय दोनहैदोंमोन। ओमफ्राय दा लायनो थांनोसैलाय आरोना लोगोफोर। ओंखारबोबाय आरोना थांनोसै लोगोफोर लायनो। नै बेखौ खुलिहरदो। लोगोफोर थांगासिनो आरोना मोनसिगोन। नेलायलायगासिनो आरोना लोगोफोरनि गनानै फैदो गेलेगासिनो। आनजाब गबाय आरोना नेलायलायगासिनोमोन आरोना आसुफोरा। ओमफ्राय लोगोफोर न' मोनफैबाय बेनिफ्राय नै नालाय माने ड्रेस चेन्ज खालामखांबाय आरो सोलायखांबाय लोगोफोर। बेनिफ्राय दायो ओंखाम जानोसै आरोना। बेनिफ्राय नै ओंखाम जायैनि सिगां नै उखैबायनो ओमफ्राय मेथाइ जानो लादों आरोना नै मेथाइ जाग्रोसिगोन आरो गथ'फोरनि आखला बिदिनोसै आरोना मेथाइ जानोसै ओमफ्राय जाग्रोथोंसै ओमफ्राय ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर। फिसालाफोरखौ लाना फैखांनानैसो नै टमेट' एवबावलायबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नाय जानोसै आरोना। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।